Last lagi. Coba ya. Coba tangsei. Mantu. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय स' आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै ओमफ्राय जोङो दा थांनो ओंखारदों बाक्सा नावकाटायाव ओमफ्राय आथिमंगल सिफायहैगोन आरोना ओमफ्राय बिसिना नियमानो जाहैदों हाबा जानायफोरखौसो लाङो जाहैदों आथिमंगल सिफायनायाव गय खावनो ओमफ्राय ज' नायलांबाय थादो नोंथांमोना बिसिनि नियमा माबायदि सानजाथिंजायनि नियमफ्रा माबायदि नायलांबाय थाबानो नोंथांमोना नुलांनो मोनगोन आरोखि नै दाहाय मोनफैबाय जों लोगोफोर जायगायाव ओमफ्राय जोंहा उन जाबाय आरोना ओमफ्राय सिगाङाव हिन्जाव गोदान हौवा गोदान गाखोनाय गारिया फैग्रोबाय ओमफ्राय जोंहा उन जानायखाय जोङो गासिबो माबाफोरखौ नुनो मोनाखिसै ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायलायदोंमोन आरोना जों थांफानायफोरखौ बरायलायदोंमोन ओमफ्राय जोङो नुनो मोनाखिसै आरोना जों बरायजानोबो मोनाखिसै जोंहा दिरि जाबाय सासे गथ'आ लामायाव गोबालांबाय थानायखाय जोङो थाथ'बोबाय थानांनायनि थाखाय जों उन जाबाय आरोना मानिनांगौ बेखौलाय मा खालामगोन गाइखेराव फैगोन ने गाइखेरनि जों फैगोन दुनानै फैगोन Zaman dia siapa zaman bawa. Selai sulung kok. Selai sulung. Bersama dia. Dan malam tu siapa? Mantu. Mana siapa? Mantu. Hei, mau. Mani tu. Jangan ini kena share ba. Ijo mawa aja ibo. Ijo mawa ni biho ni. Ibe mawa mana? Karnu mundur. Kayak orang mulai lain ba. Bikas itu pun mereka kita. Sila mundur lah. Kuria. Kami presisi kerana. Menteri bersatu. Ini lah ni, kisah lah kan. Jangan hamba lah kan. Koi kau nak helai helai nanggu ni.
ไม่ทันทำแล้วทำไมหนึ่ง आरो दा फैगोन दा थांफानो हागोन दोनदों नै बे जों गामिनि मोनबोनाय ओमफ्राय जों बिसिनाव बेरायना फैखांबाय ससे दोनलांबानो जायोहाय जोंखौ हाद्रि बालासिम होदो हाबदो थौ हा मा होनदों मा मा होनो रहाय मा एसे खेमसै आं ओरैजाय बेम दामग्राफोर बिसोरो जाहैबाय बेम पार्टि दामग्राफोर जायगाखौनो आन्दाय फैबावबायसोमोन आं एफा बिदि ने ओरैसो बायदि मोन्दोंमोन दहाय गेटआव जाबाय खोमा गिरथारहाय फट' खेबजानो आं इसोरखौ खेबहरनाय जों न'आव थांफिनसै बेनिखायनो बिदाय लाबाय नै बिमा बिफाखौ आरो रायजो राजाफोरखौ लासिगोन जोंबो लानोसै बिदाय ओमफ्राय थांसै आरो न' फारसे गोजानबो ओमफ्राय 9टा जाखाबाय ओरैनो थांसै आरो जों 12टा 1टासोआवसो सहैखासिगोन न'आव ओमफ्राय थांगासिनो जों दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर ओंखारबाय रहाय सावन ओरैनो हनै सावन बाय नुदो जोब्बाय थांसै dung नोंहाय मा